आयै आं बेरायहैनि दसे गामियाव थैयोना ना मायो ना बेरायहैयो आंलाय मानो खिना रोंसै बोराय गग्रोगोसा बे बोराया ओइ दाउला खोमा दंना गैया मा जाखो हास्लाबाथारलै नोङो मानसिया हा माखौथो सोंनो बायो गावदिबालाय न'आव माख्रा बेनो सोजोबनायखाय बेखौसो एसे बुसिदोंमोन आं नैहाय जागोन इसोरनि हाखौनो बिगासेसो फाननोसै नामा ओरैनोबा दैयासो फोबोगासिनो नमस्कार हा फाननायनि खोथा दा बुंथारसै 10 बिगा हा फानना न' लुबाय हनै हायानो फुरासेल'सै बाबुनोबो होलांनांगौ फुरासेयावनोथ' बिगासे फानबा बिगाथाम थाबावोसो माथो बिगासे फाननानै स्कुटिखौनो गोदान गंसे लाबावनोसै बाबुआबो लोगोफोरजों बेरायनो थांबा थाबायनासो बांसिन थांनाय जायो अना खाना मालानिफ्राय एथ'बां जेंना जाखोलै बेलाय फिसानि सायावलाय ओइ मा सानखो ना होनो गोसो गैया बिनायखौ दे नोंनानो जाथोंसै हाय बे फिसानिफ्राय थाब नांसिगोनना मा खिनो हिन्जाव गदाय लाफ्लांखो हेल' आयै नोंजामादैया स्कुटि गंसे ब्रा ब्रा जासिगासिनो आयै नोंहासो गदायब्लाबो खाफाला मोजांथार नै आइ नोंफाजों आंजों माइ हानगासिनो दा हरफिनगोन दे आइ औ दे आयै मासे गोबाव जागो बेलाय दाबोथ' मोनफैया मानोथो एथ' गोबाव जाया बान्था नोंनो मिथिखायो माथो बिदां जाहाया गदाय होनना आं आइखौ गियो दानिबा आं दसे गामियाव थांनो होननायखौनो माथो होलायाखै मानोथ' हरखाब लेंहरामोन बिदां ओरैनो नोंसा बाबाया हिन्जाव गदाय लानायनिफ्राय नों आंजों रायज्लायनाया बिराद खमायबाय बेखायनो नोंखौ नायनो लुबैना लेंहरदों औ बिदां जा बाबाया आइ गोदान लानायखायनो हा हु फानजोब्बाय बे जोंनि न'आ हा हु फानना लुनायसै बिदां थारैनो नों आंखौ जोंजों बांसिन मोजां मोनना बान्था औ मानो मोना जानो नङाबा नों लिंहरनाय लोगो लोगो आं बिदि फैयोमोन नामा हाबे बिदांयालाय साहा खौलामोन दे गैया माथो दहायनो आदा बान्था लेंहरदों होननानै थांदों ए बिमा नोंबो एसे थाल ला फिसाखौ बिसोरनि आंगो लोगोआ माब्लाबा थार मोजां मोनलायनायबो जानो हागौ हालाया जाबाय बिसोर फिसा सानैनि मोजां मोनलायनायखौ आङो माबोरै खोन्थानो फिसा मा सिन्था जाबाय थाखो बिमा आं कल खालामहराखै मानो सानाबो हाबनोसै सोरांबारां लेंहर बिमा औ दे फन खालायना बान्था आया फन हरदों नै दे रायलायहर हेलौ आयै बहा दं आइ आं बान्थाजोंसो दं आयै औ दे आइ न'आव फैदो नोंथाया लेंहरबाय दे आयै थांगासिनो बान्था आया लेंहरबाय थौ थांनि सानाबो हाबखांबाय थ' बिदिब्ला बिदां दा आंनाबो आइया थाब मोनहैयाबा रायगोन
थु थांनोसै दे थांदो बिदिब्ला बिदां दे जाला बे हिनजावजों मा जाबावगोन आंनि संसारा थोरसिनायबाबो आंनो न' सुनायबाबो आंसो गासिबो खामानियावनो आंनोल'सै बे सैमा हाग्रा फिसा दाबो सिखारला गैला न'आव रावबो खालि जागारनायल' सिनायबाबो आंनो थोरसिनायबाबो आंसो सैमाखौ फोजाहैनां ओइ हाबागालि सिथ्लायाव सान्दुं नांबाबो दाबो सिखारदों नामा मा जाला बायसै मा जादों हो साना बेसे गोजौ जाखो नुवाखै सालोंजोबबाय साबरा लुइना दैयाबो सिजाजोबबाय आफा नोंनि बेबायदि खामानि मावनायखौ नुबा मानसिफोरा मिनिगोनसो नों माइसे गादब जाखो आफा नै जाग्ला आं गोजा गाज्रि गाज्रि सिमां नुदों बे सिमां मोगथाङाव जानांगौब्ला नोंनि गोदोनाखौ हाफ्लंना नोंनि थैखौ जु जु होगोन आं है माबा सिमां नुलाबायो आंहासो दाय मिसामिसि थां रास्ता बै नांलाया आं गाबोन ज'नो होगोन ओंखायनोसो खय मोनामनायफ्रा लाजाया गारामायाव जिबौ गोसाव बेरायना लानाय बायदि मोनामो नै जाग्ला आंबो दाख्लै मा बुङामोन मा बुंदोंमोनलाय बिमा बर' मेरं गैमालाहाय बे बोराया हापानि खिन्थानाय मा जाखो अ बेखौ सानखादोंसोमोन आं ना स्कुटिखौ होनो गोसो गैमारला अ दा बेलासियाव बै आदा मास्टारनाव जासिहैगोन आं औ दे बिफा बै सानथिं बाथिं मानसिफोर नुगोन मा नुगोन लाजिगोन माखौबा आंबो लोगो लानोसै नोंनि खरसायाव दाख्लै 100 रां मोनदोंमोन बे मनायालाय थां
सानसेमुल थांथ'दोलाय बेबायदिनो हाग्राफ्रा सिखारानो दानस्रांयोबा मा जायो साबो लोंस्लाबोला होमबा सा लोंखांना ओरैहाय हाया बाबाखौ सानसे गोजोनना थाजानो बायो नामा सा लोंखांनानै नोंफाजों बारायाव थांफा आनारसखौ मोननाय मोनबा लाबोफा काप प्लेट दा लाबो जिजिना दांहराय दुइस'नि आगै दावैलालै बाजै 200नि नाखौनो लांदो सेरसे बुरजा गारसि माथो बियो बेलेगखौ हरफोरखौ